Omosi, mos hokjak, angke, hokjak, chokai hata dosi. Per hangke to. खुलुमखा kini asumsa khai ani nogo noklabo kaisa yak bai swnamjak petnai jatmani sini ani jibono ang umno first nukho o elakao umhai gubu gote yakho দীর্ঘদিন সিপিএম কংগ্রেস যে রাজ্য শাসন চলে মানে ও আমলও umhaike sini o khumpulim bisio umhaibaisiba ঘটনা রক ইয়াখো তাবো রিসেন্টলি যেভাবে চিনি umhaio ও চিনি এলাকাও পরিবেশ নষ্ট খাইনানি বাগৈ যেভাবে চিনি সমাজ চিনি কাহা তংমুং চামুং চিনি umhaike কাহাকে পরিবেশ তংমানি ন নষ্ট খাইনানি বাগৈ umhaike হঠাৎ যে রফাইমানি অবনো বিলাইকে আনি পক্ষ থেকে নিন্দা জানাবো umhai ini ani nogo ungkha bobishoto alkao ungui mano hanibangui bono sung somas chetona matongaine election phayu thango jotono joto jani ja saputa rolayano kintu umhai khunke chini somas wo sung bilaike haya wansong basung tongkusang boya tongainani tongai mayangnai hanibangine buini chukliyo klayan tei khaiui jotono na ahban khai sung sini o elakano tongkusang bai bojaina rwnani bangi tongkusang tongainani bagi sin jotono khabak sa khai buskang agogui sini je themrang rokno sung naisomui tongnani bangi jotono no ang poimung janao nin sinimo ang khoroksa ekjon sadharon borok ja ang bubagrano no hamjago sini kusung kusung sini o habo raja chai thangnani bongso bono ang saputar khai tongjago ani kuno kusuk level ro asuk porto krija hapono ang khoroksa kila block ni ngui tipramo thani block member khe tongjamani ang jeja samung kaha ke somasobu kahano ke ang samung khai patiobu je kahamo ke ang jagano samung khai ninma ani bumung gorang go jomati do hamba yari saduk media sernon belai hambai nirokno ma rifumani karon hai হঠাৎ sa tini phungo ang serai lekha phungbai kaiui basa mani basa oi nokla de thano hinai mani u jorao প্রায় সময় ইনকে পুনে 7টা থেকে 7টা রক বাজে খানা অসময় নকলা ফান হিংটো আনি মকল কলাইখা মকল কলাই নাইনে মানে তোমাং নাইনে মানে কাইসা বম খেনু গে হাইনে বাঙ্গিন উ বম নো গইনা আং তাবা নিরক মিডিয়া পারসন নবো মাসালাহা tei
आंनि गामि प्रतिबेशी जारा दंनाय बा आंनि नगनि प्रतिबेशी जारा दंनाय जत्त लोकरनो आं लिहरो माथानोबो किन्नि बैबाय सत्रता रावदे दं शत्रुता आंखेथ' आंनिथ' आंथ' कइबाय मावालाय मानिथ' गरै ओंखे वालाय माने गरै निनो आंथ' असो केबुननो कोन खलायखा आनो अमहाय खलाय रखनि आं केबुननो दाउट खायमारिया दं निनि सने मु आंनि सिनेमुंखे आंनि बुमुंखे दुर्गा मुनि दंमातिया खुमपुइलं सालखाखान नों ताबो तमा पार्टी खायतो कुबैककनोथ' आं सावानि कुनो आंनि अब प्रब्लेम फायजा गैया आं केनो खरकसा तिप्रा मथानो खायदों तिप्रा मथानि नों कुनो आसक थायरक देतो आंनि तिप्रा मथानिथ' आंनि कुनो एत बर' धरनेर पोस्ट रकरै जास्ट रिजनाल लगनो हाय किसा मसासों हिमलाय तंलाय जाबासो द हामबाय बेलाय खुलुम सार लामसबो सार सोंमुखे अमनो मिया जे खैपुलुं कामिबो काइसे कतरमा गतना गटे थांमोन नखलाबो बुम खिथार जाकमनि अबनि राव फाइमनि परायनि रावबो हाय नुक फाके किसा लुकरावनो सागदिसे दिनै फुङाव 9टा रागाव कायसा थांनि फन सयका जे पूर्व खबिलुं दुर्गामणि जमातिनि नगाव नखलाव कायसा बुमहाय कायसा खतमबाय राबजाक आबहाय कायसा क्लाइजाक मानो जो आबो मामा परे आं तारतारे न ओ जे जागा कोनि नगाव दुर्गामणि नगाव आं फाइसो बजा आनि पुलिस तु ए परे फाइनु फाकिया आबो नखलाव कायसा खतमबाय राबजाक आबो सस्पेक्टेड टु बि बुमता आबहाय कायसा नुफाकिया ए परे एंगाय सोंगाबो करन खायतंखा करन खामे परे बुम स्क्वाड आबहाय राव सों तुबुय अबनो सों ताबो चाइतोबुय दङ अबनो सों तामुखलाय मानाबो सों ताबो एस पर अर्डर सों अबनो सों कारवाई खालायदों सार उनके ताबो नों बुम नुक फाइमनि के बुम हाय मा वान सक आबो सनाम मानि देना ओरिजिनल दाबो बुम हाय नुक फाइके सार अब तो खतमबाय रागजाब अब तो मने खायो अब याक बैनो साराम कराने खतमबाय रागजाब बो जदि पेर खांके सार माने खति रबो सुजराते इनखमन अब तो आं मासो सासुमै अब खतमबाय रागजाब अब पेर खाके तामो सासे सासुमै अब बाहाय तामो बो पेसिन सर आंखाय किला पुलिस स्टेशन सरनि निसने मु आरो बुंखाय इंस्पेक्टर बिगा जनमा उसी किला पिएस सार उनके ओ जे गतना मियाफ्र जटां थांमनि आबो नों बक्रा इनफर्म खायहो जाकमनि अब तिनी फुङो 9टा रक फुंनि 9टा तामन जरावा आनारो इनफरमेशन फैगोन के अरनि नुखंनि बरक एबा मालिक रक बाय नों सालाय देनायखा बा बो थेमरां रक माय साम हामया तां फायखा बरकले नुखं बरक बाय नों सालाय देनायखा नखुन बर' बाय साइनाय गया हाय कोनो बर' तो हर थुजा बर' तिनि फुङाय से बर' नखला क्लाइजाक मान हाय कोनो बर' नां सोंनाय गया हाय कोनो बर' साव बर' कुनो अब हाय कुनो साइनिया के गतना के अब कगमनि माने अर खिथार जाकमनि के हरनि बो टाइम दगन खना अनुमानिक सर अब अनुमानिक आं सासुमाया हाय कोनो तिनि फुङो जे नगनि नगफां बतो सागा जे फुंनि पने 7टा दिगि थुवान बसावै ब नखला फानानि तियारन टप्रु आप्रो बो कायसा क्लाइजाक अबहाय खतम राजा बाहाय नुखानसै माने फाइ माने मुंसे कोनो खति रक उंलिया दे एमने तासु जरा तो कुन उंगिया तासु जरा तो एरिया पीसफुल न संगाबनो फार्दार तेबो एरिया पेट्रोलिंग चलि दङ आइसिनि मोबाइल बो दङ जों एरिया जाते पीसफुल तनो बागै आउनो जों लोकरमा अनि तरफ থেকে बो बाय कक सलायखा जाते एरिया बो खाकसांमा शान्ति तनो बागै जतनो कक ओके दिनै आं फायजाक दिनै वाइडेभ वारियर्स मिलिया पर्दा मलसम बनि नाव दिनै किला आमसायो जों जे प्रफरनो दिनै तिप्रा मथा पार्टी जेखुनु इलेक्शन गानाव फानो जों कुनु वायलेंस नाया पीसफुली जों जे प्रफरनो जेहेतु जों थांसा तिप्रासा और निमा वानजे कालचार जों तबनानि मुसुगिया पार्टी जुदा होनै जों बुलाय तौलाय हिंसा अमाहायनो जों किसफानो आश्रय रवानि मुसुगिया फेवा जों
2 रात लगातार जों नुखा फैलावो गरांग नि नव खुंफैलंगो काइसा बम हैंडमेड बम सनाजाक पेरफानो थैया जा हाफानो चिनि अमनो सिक्रिवानि बागै अमहायके खायफैका चिनि अरबो दिनै बहायनो दिनै हर थांनाय दुइटा देता अमहाय जरावो हायनोहाय मिलिया कर्ता मचनि नव अमहायके सिक्रि फायफैका दिनै बीजेपी खायनाय रनो आं सानानि मुसुगो जे बरक तिप्रामथा पार्टी न और जागा पाया हिसिवै गुंडागिरी खाइवै सिक्रिवै चिनी वाइटिए वारियर्स रनो चिनी तिप्रामथा पार्टी नि वारियर्स रनो नव हर कुथुगो थांगै अमा हाइके सिक्रिवानि नायमेनि बन्द खाइनि नांनाय आं कयनायनि मुसुगो जत चिनी सिविल सोसाइटी रग बहायनो अमा हाइ गुंडागिरी खाइनाय पार्टी बनो निरग बहायनो बोर्ड नि माध्यमे उपयुक्त सिखारवानि अंथों और निताबुनि प्रार्थी बीजेपी नि प्रार्थी अमर जमातिया बवांजिनि कल्चर तो बनानि नायो जों तिप्रासा बाय तिप्रासा कहाँ के तंलायो नि ताखुक बाय ताखुक जों लोको कायसा जों चार्ज कायसा तंलायो जे फ्रफ्रनो दिनै बीजेपी खाइमानो सीपीएम खाइमानो कांग्रेस खाइमानो तिप्रामथा खाइमानो किंतु जेफ्रो 400 थांफ्रो अंके जों एकय जागा 400 प्रे खाइनाय जेफ्रो जों लोकोनि हामखानि कक सालायनाय आफ्रो अंके लोको कायसेनो कक मा सालायनाय फियाबा बीजेपी खायो हनै तिप्रामथा पार्टी नि नेता न डेली ताबो भोट नि गानावो जे आतंक सृष्टि खाइ तमनि चिनि लीडर्स रनो टार्गेट खाइ सिक्रि नि नाय तमनि अमो बन्द मा खाइनाय दिनैनो आं मीडिया रनि बिसिंते चिनि अमर जमातिया चिनि ताखो बीजेपी नि कैंडिडेट आंनो सावानि मुसुगो दिनेरो 50 जना 60 जना डेली हर थुरवै अमाहाय गुंडागिरी पालाय तमनि बन्द खाइदि जदि तिप्रामथाबो निरग हाइके आ चैनाय हिंखांके चैमानो फियाबा जों अमाहाय वायलेंस नाया किंतु सेल्फ डिफेंस नि बागै जों मानायनाय हाइछि जोंखे हमला खाइजाक तनाय सिक्रिजाक तनाय डेली चिनि वाइटीएफ रनो चिनि तिप्रामथा लीडर रनो निरग टार्गेट खाइनाय जोंखे सिनि मा तनाय अमहाया जों सेल्फ डिफेंस नि बागै मावा सोनाय वासौवानि बागै मजबुरी ताखाइदि तिनिनि सिमि बन्द खाइदि आं आपिल खाइयो अमर जमातियानो तेनिनि सांपां तनाय रनो बन्द खाइदि जों पीसफुली चिनिकि लाम चाइयो भोट नि माध्यमे भोट लाइयो भोट जुद्ध जे कप्लायनाय अमाहायके थांलायनाय तिनि अमाहाय हिंसा न आश्रय नावै भोट कप्लायवानि हि वानसक खाइके अमनिनि बोलनाय कारण ननो बै लोकरक साजा खाइके ननो रनाय आनो साजा हंके आनो भोट रनाय नोंसिनि तिप्रामथा पार्टी खाइनाय रनो जेसपानो सिक्रिवै जेसपानो निनि भोट मागला खाइछि निनि फेभार अफ भोट मागला उल्टा निनि अरो जे तंनाय वायलेंस न हाजाया बीजेपी ओ तंनाय ताखु गोबांमन तंगो जे अमाहाय हिंसा न हाजाया ताखु बाय ताखु काहांके तंनि मुसुगो लोको कायसा काहांके तंनि मुसुगो 400 थांसाके तंनाय मुसुगो थियासे पार्टी जानजा सपोर्ट खाइमानो हनै तंनाय तंग किंतु बरनो पर्यन्त न ओ हिंसानि लामाओ खुनु खाइके भोट मांगला खाइछि दिनै आं पाइथागमन आपिल खाइनायनि मुसुगो किला आमसाइनि जत चिनि सिविल सोसाइटी रनो अमाहाय गुंडागिरी खाइनाय पार्टी न किसा वानसो बायदि जों तिप्रामथा पार्टी जे प्रप्रनो पीसफुल मेंटेन खाइ थानसानि बिसिंतै जों गणतांत्रिक जुद्ध लायनायनि बागै दिनै याप्रि सेलायजाक जों सेल्फ डिफेंस नि बागै मावा सुनाय निरग जोंनो साहाय्य खाइदि सेल्फ डिफेंस जों मावा सुनाय हाइछि जतन हामबाय।